जोंनि इउपिपिएल हान्जानिफ्राय इउथ सेलनि सारा बिटिसियावनो मोनसे जोलुर बादायनाय हाबाफारिखौ लानानै गासैबो ब्लक लेभेलाव जों गिबियाव इन्टार प्राइमारि मोनसे बादायलायनाय सोलिदों आरो जोंनि उदालगुरि जिल्लायाव मोनबा ब्लक कमिटि दं मोनबायावबो बे बादायनाया सोलिगासिनो दं दिनै जोंनि बे धनसिरि ब्लक कमिटि बे इउपिपिएल हान्जा इउथ सेलनि बानजायनायाव दिनै गेलेयै फाइनाल मोनसे गेलेनाय आयदा सोलिबाय थादों आरो बेवहाय जोंनि गरायमारि प्राइमारि कमिटि आरो बरिगाव प्राइमारि कमिटिनि गेजेराव जागायगासिनो दङ आरो बे बादायनायखौ होनायनि गुबै उद्देश्यआ जाहैबाय जोंनि प्रमद बर'नि दैदेननाय जि बिटिसि माने बिटिआर गभर्नमेन्ट बे गभर्नमेन्टआ गासैबो बिथिङाव जेरै नोजोर होनानै खामानि मावदों बेबायदिनो गेलेनाय आयदायावबो दिनै बे सरकारा मोनसे थांखि लाना हाबा मावदों खारन प्रमद बर' बिथाङा जोंनि नर्थ इस्टनि जेसेबां काउन्सिलफोर दङ अट'नमास काउन्सिलफोर दङ बे काउन्सिलफोरखौ लानानै मोनसे टुर्नामेन्ट जोलुर बादायनाय होनो थाखाय बिथाङा सिन्था सरसा खालामबाय थादों आरो बिनिनो जोंनि इउपिपिएल हान्जाया सारा बिटिसिआव दिनै जोङो मोनफ्रोमबो प्राइमारि लेभेलनिफ्राय मोजां गेलेग्रा टीमखौ सायख'नो थाखाय जों गिबियाव प्राइमारिनि गेजेराव बादायनाय होदों आरो बेनि उनाव जोङो बे ब्लक लेभेलनि चेम्पियन आरो रानार्सखौ लानानै जिल्लायाव जों मोनसे जिल्लानि मोनसे टुर्नामेन्ट खालामगोन आरो बे जिल्लानि जाय चेम्पियन जागोन बेयो काउन्सिलनि मोनसे टुर्नामेन्टआव माने क्वालिफाइड जागोन आरो बे थांखिजों लानानै जों दिनै जोंनि गासै ब्लक कमिटिफोरा दिनै बे बादायनाय हाबाफारिखौ लाबाय थादों दिनै हरिसिङा अलरेडि जोब्बाय दिनै जोङो बे धनसिरि ब्लकआ दिनै फाइनाल आरो बेनि उनाव जोंहा मोनथाम ब्लक कमिटि दङ बे साननैसोनि गेजेरावनो बे फाइनाला जागोन आरो बेबायदिनो थांखि लानानै हाबा मावबाय थानाय जादों जाय बिथाङा चेम्पियन जाया देरहाया माबायदि बेबस्था लागोन जे बिथाङा खेला बिथिङाव गेलेनाय बिथिङाव दावगासारनायनि थाखाय दिनै खेलानि माबाखौ जितु गेलेनाय आयदाखौ जोंनि सरकारा गोबां गुरुत्त' होदों खारन गेलेनायजोंबो गावनि देहा सोलेरा गोख्रों समायना मोनसे मोजां जायो बेजों लोगोसे थांनानै थानायनि मोनसे केरियार हिसाबै बेखौ दिनै बिश्वहा गनायना लादों आरो बे हिसाबैनो दिनै जोंबो सानदों जोंनिनो मोनसे मावनां हाबा हिसाबै गेलेनाय बे बाहागोखौ गुरुत्त' होनानैनो बे आयदाखौ माने नाजानाय जादों जों इउपिपिएलनि थांखि बायदियै 37 नं धनस्रि समस्तिनि सिङाव थानाय गासै 13 भिसिडिसिनि तथा प्राइमारिनि सिङाव मोनसे फ्रेन्डशिप फुटबल बादायलायनाय एबा जोलुर बादायलायनाय जों होदों बेयो साननैनि हाबाफारिजों होनाय जादोंमोन मैया स्टार्ट दिनैहाय फाइनाल आरो बे जोलुर बादायलायनाय होनायनि उद्देश्यआनो बेनो जे जिहेतु जोंनि बे ओनसोलाव गोबां टेलेन्ट आरो स्टेमिना गोनां बर' सेंग्राफोर बा जोलुर मोजां मोनग्रा सेंग्राफोर दं बिसोरो गेलेनो प्लेटफर्म मोना फिल्ड मोना आरो गोजौआव दावखोलांनो हानायनि बेबायदि मोनसे स्कप मोना दा बेवखायनो जोंनि बे ओनसोलावबो मोनसे गोग्लैसोनाय जिथु ओनसोल बे ओनसोलावबो जथेस्थ'खिनि फुटबल मोजां मोनग्रा लोगोसे जोनो हानाय गेलेनो हानाय सेंग्राफोर दं जों बिसोरखौ जाहाथे इनकारेज होनाय बायदि गोसोआव जाहाथे मोनसे बोलो मोननो हायो आरो गावनि रोंगौथि एबा टेलेन्टखौ देखायनानै जाहाथे फैबाय थानाय दिनाव बिसोरो जाहाथे माने गावनि स्टेमिनाजों लोगोसे जाहाथे प्रफेसनेल लाइफआवबो जाहाथे माने साक्सेस जानो हायो जों बेखौ उद्देश्यखौ होनाय जादों मानो होनबा जायफ्रा दिनै स्पर्ट्सआव खोब इन्टारेस्ट होयो बिसोर प्राय माने डिफेन्सआव साख्रि मोननाय बे आसाम स्टेटआनो जा बा नेसनेल आर्मियानो जा सिआरपियानो जा बेफ्रावहाय खारनाय बारनायफ्राव गेलेबाय थानाय हिसाबै बिसोरो जथेस्थ'खिनि आग भाग लानो हायो दा ओंखायनो जोंनि जाखांफुनाय जायफ्रा सेंग्राफोर दं बिसोरबो जाहाथे फैबाय थानाय दिनाव बेबायदि सोरबा जुदि स्पर्ट्सफ्राव जुदि गेलेनो हानाय बा माने मा होनो कम्पिटिसन एग्जामफ्राव जाहाथे माने गावसोरबो बाहागो लानो हायो बेखौ जोङो मोनसे थांखि होदों आरो बेजों लोगोसे बे खेलाजों लोगोसे गेलेनायजों लोगोसे गावनि देहाखौबो जों राफोद खालामना लानो हायो आरो खेलाखौ जों मोनसे प्रफेसनेल माबायाव जों लांनो हायो मानो होनोबा दिनै बर'नि गेजेरावबो खेला गेलेनानै जथेस्थ'खिनि जौगानो हानाय माने मानसिफोर ओंखारबोदोंसै बा नेसनेल इन्टारनेसनेल लेभेलाव गेलेनो हानाय
फुटबलाव जेनेबा हलिचरन नार्जारी दुर्गा बर'मोननि खोथाखौ जों रायखांनो हायो बेनि हिन्जावसानि उपर्ना नार्जारीमोनखौ जों रायखांनो हायो आरो बिभिन्न खेलफ्रावबो जों दिनै बेबायदि गेलेनायखौ जों नुदों आरो आसा खालामदों जों फैबाय थानाय दिनाव जोङो बिटिआर सरकारनिफ्राय इउपिनिफ्राय हानजानिफ्राय बेफोरबायदि उद्देश्य लानानै जुदि होबाय थायोबा निश्चय 5 बोसोरनि गेजेराव जथेस्थ'खिनि खेला दुलायाव आवगायनो हागोन आरो खेला दुलाजों लोगोसे जोङो गाव गावखौ राफोद खालामनायजों लोगोसे प्रफेसनेल लाइफआवबो गाव गावनि बेक्तिगत थांना थानो थाखाय मोनसे सर्स हिसाबै दिहुननानै लानो हागोन जों बेखौ माने मिजिंथिदों ओंखायनो देग्लाय जोङो स्टार्टिं हिसाबै एसे हाखु दाखु जाबाय फैबाय थानाय दिनाव बिनिफ्राय जों साबसिनै खोब अर्गानाइज खालामनानै मोजां भाबे माने गुबुन गुबुन जायगायावबो जाहाथे जोंनि एरियानिफ्राय गेलेनो हायो बेबायदि मोनसे ट्रेनिं होनो हानाय बा माने बेबायदि कचिं होनो हानाय बेबायदि बेबस्थाखौ जों लानो माने सिन्था खालामदों ओंखायनो आसा खालामदों आरो जों बेजों लोगोसे जों अर्गानाइज बायदि मोनसे खालामदों जे फैबाय थानाय दिनाव जाहाथे जोंनि ओनसोलनि सेंग्राफ्राबो जाहाथे खेला दुला दिनै बे गेलेनायाव जाहाथे जों होनाय जादों नोंथांमोननि चेनेलखौ साबायखर बावदों धोनस्रि ब्लक कमिटिनि जानानै जों दिनै धोनस्रि ब्लक कमिटि इउथ सेलनि बानजायनायाव जोङो इन्टार प्राइमारि लेभेल जोङो फुटबल बादायलायनाय होदों बे बादायलायनाया दिनै फाइनाल मैया सेथिमोन जों साननैनि हाबाफारिजों फोजोबनो नागिरदों दिनै फाइनाल बे फाइनालाव बर'नि गराइबारि प्राइमारि आरो बरिगाव प्राइमारिनि गेजेराव जादों जोंनि थांखिया बेनो जोङो जाखांबोनाय लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ गेलेनाय बिथिङाव मोजाङै दावगानो थाखाय बिथांमोननि जि थाखोमानाय रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनानै जोङो गोजौ थाखोआव लांनानै बिथांमोननि जि साननाय हनाय थांखि बिथांखि बेफोरखौ सुफुंनाय लोगोसे इयुनावबो बेबायदिनो जोंनि गेजेराव गेलेनाया जाबाय थायो बेखौ जों नोजोर होनानै बे थांखिखौ लानाय जादों जोंनि धोनस्रि ब्लक कमिटिया बेवहाय गोख्रोङै हेफाजाब होनाय जादों आरो आसा खालामो जोङो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ बेबायदि बादायलायनाय बिथिङाव जोङो आवगायबोनांगौ आरो जोङो इयुन जोलैफोरखौ जोङो लामा दिन्थिनो